खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 2 एप्रिल बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। मोजां मुं आरजिना लानो हागोन, मोजां हाबाफारिफोराव बाहागो मोनफानो हागौ। वृष राशि, देहायाव हरखाबै सानाय सुनाय सोमजिनो हागौ, गाज्रि सान। मिथुन राशि, नोंथांनि मावनांगौ हाबायाव जेंना सोमजिनो हागौ, जेथो गोनां सान जागोन। कर्क राशि, सोरजोंबा जानाय दावराव दावसिया जोबस्रांगोन, गोरोबलायफिननायनि सान। सिंह राशि, नोंथांनि मावनो लानाय हाबायाव हेंथा सोमजिगोन, खामानिया आद्रा जानानै थागोन। कन्या राशि, गोसोआव गोजोननाय सोमजिगोन, आंगोजों सम बारहोनो हागोन। तुला राशि, नोंथांनि मोननांगौ बिबाना गुबुननि आखायाव थांनो हागौ, गोसो खामगोन। वृश्चिक राशि, गोसोआव गोथार साननाय लाना दावबायनो हागोन, मोजां सान। धनु राशि, गाज्रि साननाय हनाय सोमजिनो हागौ, गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन। मकर राशि, गावनि आंगोजों दावराव दावसि सोमजिगोन, गोसोआ असान्थि जाबाय थागोन। कुम्भ राशि, नोंथाङा समाजजों गनायजायै हाबा मावफ्लांगोन, गिदिर साजा मोननो हागौ। मीन राशि, बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन, रांखावरि आरजिना लानो मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।